समावलायनो सोरबा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन नायं दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन फैसाबो खांदोंमोननो जायगायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबिल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंना मालाबा हानाय नङा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन नोंथांखौ होसोनाय जागोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि दफाखौबो मावफुंनाय खोथा होनदोंमोन बे सारा बिटिसिआव मोनसेबो बिदिन्थि गैया मिनिंलेस होननानै आं सानो मानोना उइदाउट हेपिनेस पिस इज मिनिंलेस रायजोफोर दाना मोनसे खोथा बुंबाबो दम होजानाय आरो दम होजानाय सोरबा बेखौ माबा खोथा बुंबाबो डाइरेक्ट जंजों थिरजों गावजानाय दा बेबायदिनो बिक्रम दैमारि आदाया मोनसे खोथा बुंदोंमोन लाफा लायनायाव मोनसे जेनो हानि खोथा जेनो बर' फरायसा आफादनि मोनसे फिसा जेन खोथा बुंनायावनो कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि आदा बिसोर सानैखौ डाइरेक्ट थांखिनानै जुदि जिंगाबिलाव माबा मोनसे बेबायदि खोथा बुङोब्ला बिथांमोनखौ डाइरेक्ट रायजो राजाफ्रा होसोगोन बेयो थार ना नंमारगौ ना नंमारा नोंथांमोनहा दसे उनाव आङो होनो थांगासिनो दङ नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायै नायलांजोब जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जिंगाबिल ओनसोलनि आस्राबारि जायगायाव दंफैयो बिखेक बिब्दि खामानि गैया रायजो राजाफोरजों एसे नुजाथि फैदों लाफा लांनो फैदोंमोन अर्गेनिक जायोना अर्गेनिक आं लाफा लांनो फैदोंमोन रायजोफोरजों लोगो मोनलायबाय दा बेयावनो ज' रायज्लायनाय जाबाय जोंहा बे जोंहा जिहेथु हानि समस्या दङमोन दा बै समावलायनो सोरबा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन नायं दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन फैसाबो खांदोंमोननो लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय सोरमोन बेबा नङा होमबा दा बिनिखाय हा नाम खालामनायनि मुङाव दुखिया मानसिफोरनिफ्राय फैसा खांनानै जानाय बे खोथाखौ खोनानानै दुखु मोनफैदों खिन्थु जोंहा सरन सारनि नाजानायाव आरो नंगौ मावनायालाय बिथांमोनाबो मावदोंमोननो बेखौ जों बिथांमोनाबो नंगौखौनो फोरमायदों बुंबाय खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब थाखाय आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोन्दों बे खौराङा जाबाय बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिसोरो जोंनि जिंगाबिल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सुनायखौ जों नुनो मोन्दों बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबिल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबिल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै बिथाङा डाइरेक्टयै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों नोंथाङा लाफा बायनो फैनायाव नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों नोंथाङा जिंगाबिल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबिल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंना मालाबा हानाय नङा जों नोंथांखौ वार्निं होदों नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबिल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबिल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया बिदि जारिमिनखौ नों मिथिया आरो जों माबोरै थांनानै दङ माबायदि अबस्थायाव थांनानै दङ माबायदि परिबेगाव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया
बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबिल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। बबेबा आफादनि बा बबेबा मोनसे दैदेनगिरि जानांगौब्ला बियो बुहुद माइन्डआ थिंकिंआ मोजां थानांगौ। बाव मोनसे जेनो बिसोर बुंदों आरो खावलायदोंसोमोन जे बिसोरनि बुंनायखौ सोरखौबा डाइरेक्ट थांखिनानै बे एगजिस्टिं बुंनाय जायाखै आरो जाय बर' समस्त बर' हारियाव बेबायदि सोरखौबा थांखिनानै बा सोरखौबा डाइरेक्ट धमखिनानै बुनानै बा गावनानै बेबायदि धमखिनाया एगजिस्टिं जाया। जे गावनि मेन बिहेभियारखौ जुदि बिदि दिन्थिनाया गाज्रि बिहेभजों बा गाज्रि डाइरेक्ट थांखिनानै बुनाय एबा गावनाय बेबायदि सोदोबा बा बेबायदि जुदि बाहायोब्ला बैफोरबायदि मानसिया दैदेनगिरि माबोरै जानो हाथाव? अब्ला रायजोफोर नोंथांमोना साननो गोनां एबा बुंहरनो हागोन जैफोर बेबायदि मानसि जेन'बा दम होग्रा बा आङो बे एरियानिनो मानसि आंनिफ्राय रावबो बुंनो हाग्रा एबा रावबो आंखौ जेबो होननो हाग्रा बेबायदि मानसि गैया बेबायदिसो लांदों। बियो खावलायनांगौसोमोन बे जोंनि एरियायाव फैनानै जोंनि समस्त बे संसार जानायाव जोंनि एरियायाव जोंनि रायजो राजानि समाजफ्राव जिखुनु मा अभिजुग जादों गांनाय उखैनाय मा दं जोंनियाव बिथांमोनहा सिंफ्राव गामिनि आरबान एरियाफ्राव सोरजों रायलायदों रायलायाखै बिथांमोनहा मिथिया। जोंनि बे एरियायाव हाबनानै बिथांमोनहा नुफैयाखै। बिथांमोनहा बेबायदि खोथा बाथ्राखौ जानला मोनला बुंफैनाया बियो समाजनियाव मोनसे गनायजाथावै एबा मोनसे गाहाम जायाखै। बेनिखायनो आङो खावलायदों इयुनाव बेफोरबायदि बुंनो नाङा, बेफोरबायदिसो बुंनांगौमोन। एक्सुवेलि डाइरेक्ट बिथांमोनखौ एक्सन लानाय बा माबा मोनसे जुदि बुंहैबावोब्ला दोखो दोखो बुगोन एबा मोनसे बेबायदिनो देहा नोरजिया खालामगोन बेफोरबायदि खोथा बाथ्राया थांदों। खोथा बाथ्राया ओरैबायदि जे खुगानि बुंनाया जेरै डाइरेक्ट थाङो सिलाय गुलिनि जे आवाज आरो सिलाय गुलिया डाइरेक्ट गावनाय लोगो लोगो हमनो हाया जों खोथायाबो बेबायदि थाङो। ओंखायनो सोरबा मानसिया दैदेनगिरि जे जाबायब्ला गावखौ गावनि माइन्डफोरखौ गावनि आवाजफोरखौ माब्रै ओंखारगोन बियो मोनसे साननो गोनां बाथ्रा जायो। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे कास्टम बसुमतारी आरो आदा बिक्रम दैमारि बिसिनि सायाव जे खोथा जेनो मोनसे फाइट जानाय बेफोरनि सायाव जे बुंनायनि सायाव बा नैबे दा भिडिअनि सायाव नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबाय।